गोबाव समनिफ्रायनो नेबोनाय आइजोफोरनि जेनिखि हिराथि रंजामा फोरबोआ दानो मोगथाङाव नुजाफैबाय। इसोरनि अननायाव बियो गासैबो थाग थियारि जाजोब्बाय। नोंथांमोननि गासैखौबो नायनांगौनि नुथाय आरो जेनिखि समायना गेट आरो पेन्डेलफोरखौ नोंथांमोननो देखायनो लाबाय। आरो बेयो जाहैबाय आरो बियो माखासे नुथायफोर आरो बे फुख्रि बेयाव नाफोर हगारनाय जागोन आरो दायो दोनथ'वाखै। बे हाबाफारि जानो गोनांनि गासैबो हाबाफारि बेयाव दङ। आरो बियो मिउजियाम जेनिखि कालचार बेयाव हाबनो गोनां गेट लामा दायो बे बन्द जानानै दङ। गोदो-गोदायनिफ्राय आबादजों सोमोन्दो थानायलाय बियो खोथिया थिलि आरो बेयाव माइ गायगासिनो। बियो अमा दोनग्रा आरो बियो जाहैबाय मै बेदा आरो गुबुन जंगल बायदिसिना दंजोबो। बियो दाउ गग्रा आरो बियो गथ' फुथुग्रा आरो बियो हिसानसालि आरो बियो ना गुरनो थाखाय थियारि। उवालाव गाहेनजों लोगोसे गथ' बानानै माइ सौनो गोदोनि समनि गोदो बर'फ्रा बेबायदिनो सोलिबोदोंमोन आगुनि समाव। आरो बियो बाख्रि बर'फोरनि बैयो दाउ बिदै दैनो थाखाय बाहायनाय बाख्रिखौनो बर'फ्रा दाउ बिदै दैहोयो। बेनि बाख्रिनि नुथाया जाहार गिसिब दङ आरो माइ दङ। बेफोर गासैखौबो नोंथांमोना शुक्रबार फुङाव 9टानिफ्राय नुनाय जागोन। 9टानिफ्राय आलासि बरायनाय हाबाफारिया जागोन। आरो बे सिङाव पेन्डेलजों माखासे नुथायफोरखौ नोंथांमोना नुनाय जागोन।
अननायजों मोनबाय बे जथुमसालिखौ बेयो मोनसे जोबोर गिदिर बरायो जोङो नाजावनानै लायो सफैनाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि बे जथुमसालि